এখন কি শুধু কোনাইতেছ আচ্ছা এই শুধু ও দুপুর খাম খবর খামলে তাও কাইসা বিজি খেলে দো লামা কক খালাইনে সারি গো Oh. Pula sengat saat nomblai ke congratulation maya faro jehetu miyawo ketal ke yamni samai samani apni bagi belai ke tongtong mahima tongo sar tini or laharo norok phai tam nuk ke ebong o elagane borok norok tam ko kesari kelangna musung pula ona awai channel no belai ke hambai maru tam hamba omo hai khai sung tini bisi kolokma niya phano bisi sa light group mo lamani tui chungsi soba khlaimani bisi kisi nemele ebong omo soba khlaiman khlai soba no mahno o lama onek bosor aigona hamyang thangmani gai kise khlaiyei PWD rok niyago tokon dongfro ka kise repairing go abo repairing mo khub nirmoman ekdom samung sikra kintu omono permanent lama kaham khlaijani bagai sini man gana MLA Bishoketu Debbarma bo state government by kok salayu এবং প্রত্যেকটি ক্ষেত্রেও जों आंनि जिउ अनेक रिजिनाल अफिसनि কক थां सामानि जे NBCC जे शिलंग যোগাযোগ खालायका अर যোগাযোग अर रिजिनाल अफिस दङ खालायनायनि परे जों लामानो ताबु सामुं सेंनानै जों सुजुग मानखा এবং अ लामा तिंसाबाय बरगासे जरा तंनाय न किन्तु जों चिनि लक्ष्य चिनि MLA नि लक्ष्य अंकाय बरगासे तु दुग्राय माने आरो निनि ताहने बन सन्तु जमदार आमिसा दंगर ता खम्बख्रक आबो तुइ खलायनाय डाइरेक्ट যখন जों दुग्राय थांसुगिनाय दुग्रायनि परेंगे जों तेकेसे लामा तांग दंग खुवायो जे लामा रंनो जों सफालाखा तैहासिन बायाबो जेमन सुनाय टु कल्याणपुर जे रुट सप्लाय रिमा हाय ठीक अमा हाय खलायै सुनाय टु कल्याणपुर रुट सप्लाय रिखा अमा हायके चिंते कैसा लामा चिनी MLA साहेब जे इंडस्ट्री सुनरामनी इंडस्ट्री नि सिमी उजान मुदिबारी तै खलाय 10 गरी नि परे आइंगो सनपारा रतनपुर तै खलाय जों सकांग बा डाइरेक्ट चिनी MLA साहेब जों थाङै गुरि उयाकय से एकदम मेन जनगण जोंनो सामुनि बागै रहरका जों सामुं थांनानै चिनी बाध्य एबं अ सामुंनो जों मास मा थांनाय अब अनेक बरक जोंनो साव बरक तांया बरक सिया बरक लेखा परा ख्रै बरक खलायनो रोंया जों जे खलाय दंमोन हाय त्रिपुरा राज्यआव आनो तावने बनो प्रधानमंत्री ग्राम सड़क योजनानि चिफ इंजिनियर सुपार इंजिनियर एकटा कक्साव अन्तत যদি MLA लामानि बागै दैनि बागै एलाकानि बागै যদি बिसि काफराय दंखांखाय এবং बिसि चिथिरि दंखांखाय बिश्वकेतु देबबर्मानि चिथि इंगा जतने हायेस्ट जार कारणे अ एलाकाओ डेभलपमेंट खालायनो थांखिनि जे बिनि चाइतुकमु आबो साबाइया आबो हयतो ताबु बरं नुग्लाखं निनि एकलव्य स्कुल निनि आरो जवाहर नवोदय विद्यालय नि सिमि चेंगै
निनारो तावने बनो विद्या ज्योति अमाहायके गोबां माल सामुं जों चिनि एलाकानि चिनि सरायरनो परासुना खालायनानै बाहायके चिनि बेकारनो सामुं खालायरि मानानै आबोथ' जों साइटखै दङ आबोनि लगे लगे जों गोबां मा सामुं मार्केट डेभलपमेन्टनि बागैबो जों आगोलाय दङ जों बुसखांथायाव खालायनाय बनि बागै थाइजिं चिनि एमएलए सामाहाय खालक दि साकक सिदुं खालखाय जथर माननाय खालक येन सेगां हाइंका बुइहाय अरक गोबां बरक राजनीति खेपिनाय दं राजनीति खायकेनो काम जत जानाय आबतिया सेब्रना नांगोन सामुंतिखौनो सेब्रना नांगोन जों आबुनाय 25 बोसोर नुखा 25 बोसोर एक प्रधानमंत्री सामजल सरक जोजानो नुखाबनो एलाकानि बरक बनि बागै एमएलए ना हामबाय ताई अ आमचाइनि बरक नरनि लामा नरक माननाय नरनबो जों हामबाय नरक दजरन दं बागै हामबाय